बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि सानै फरायसानो फरायसालियाव थांनो गंनै साइकेल अनसुंथाइ होदों। थांनाय 2 सेप्तेम्बर खालाराव मिथिस्लाबै चिरां जिल्ला लाइमुथि निजरागुरिनि थागिबि रन्जन बसुमतारी आरो लावगि बसुमतारीनि न'आ अरजों खामनानै न' बांजों लोगोसे फरायसालियाव थांनाय साइकेल गंनैया खामनानै सेवहांगार जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फरायसालियाव थांनो थाखाय गंनै साइकेल अनसुंथाइ होदों। बे समाव फिन फोरमायबावो दि 14 नं चिरां दुवारनि लाइमुथि निजरागुरियाव मिथिस्लाबै न' बां खामनायाव गोबां मुवा बेसादजों लोगोसे उन्दै फरायसाफोरनि फरायसालियाव लांबाय थाग्रा साइकेला खामजोबनानै सेवहांगार जानायखौ खौरां मोननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरां मोननाय लोगो लोगोनो फरायसालियाव थांनो गंनै साइकेल बायनानै मदद हरो। मावफुं सोद्रोमा बिथाङा मदद हरनायखौनो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल आरो लाइमुथि प्राइमारिनि दैदेनगिरिफोरनो गथायनानै हरो, जायखौ बिथांमोनहा गथायना होयो आरो नखरनि सुबुंफोरखौ गोसो लोरबां जानो नाङा आरो गथ' गथायफोरखौ ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो बुजायबोयो, जायखौ नखरना आरो लाइमुथि प्राइमारिनिफ्राय गोजोननाय साबायखर जासिहरो इएम रनजित बसुमतारीनिसिम। जोंनि मानाव गेदेर मानगोनां बिटिआरनि इएम आरो जोंनि बे भटिं चिरां दुवारनि कनस्टिटिउसननि जोंनि देरहालांनाय सारा बे जोंनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय निजरागुरि गामिनि सासे दुखुथिया नखरनि जाब्रबथाय जानाय जे कारेन्टजों न' खामजानायनि सायाव दुखुनांथाव बे जाथायाव जोंनि मानगोनां इएम सारनिफ्राय साइकेल गंनै आरो थिं बेफोरबायदि सहायखौ होनाय जाबाय। जे सानै गथ'आ फरायनाय स्कुलाव थांनो गोनां दं, दा बिनि सायावहाय सारा बेबायदि अनसुंथाइ होफैबाय जाहाथे बिसोरनि गोसोफ्रा नार्भास जाया। गथ'फ्रा रानिं स्कुलाव थांनांगौ दङ, साइकेल दङमोन बेबो खामजोब्बाय। ओमफ्राय बिनि बिमा बिफा बिराद खस्थ'जोंहाय गथ'फोरखौ बिदिनो प्रतिफलन खालामदों। जोंनिबो फारसेथिङै जोंबो दुखु फोरमायो जे बे न'खराव बेबायदि जाब्रबथाय जानायावहाय बेबायदि सहाय होनायनि थाखाय जों जोबोद सारखौ जों मान बावो, रेसपेक्ट होयो आरो बेनि जेसेबां बेवहाय नुजाफैनाय खस्थ'नि गेजेरजों फैदों जोंनिनो मानगोनां पिए सार, लोगोसेयै ब्लकनिफ्राय नुजाफैदों जोंनि दैदेनगिरिफोर। दा जोङो बेखौनो मान बावो जाहाथे अरायबोनि थाखाय बे गथ'फ्रा फरायनाय जिबनावहाय जौगालाङो आरो बे न'खरा जाहाथे भबिष्यतखौ गथ'फोरनि सायाव बा न'खरखौ दाखांलांफिननो हायो, बेखिनिखौ मिजिं लाखिनानै सारनिसिम जोबोद साबायखर जासिनाय जाबाय। जानाया दाख्लै सुनिबार 2 तारिख 4:00 बाजियाव जादों। दा उन्दैफोरनि गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो खामजोबनायखाय दा फेरेंगा सारा साइकेल गंनै उन्दैफोरनो हरनाय जाबाय। बेखौनो गोजोननाय बावबाय, गोजोननाय थाबाय। मा खहा जालांखो दाख्लै? लेखा सि जोम ओमफ्राय न' बिदिनो। माबोरै जाया एसेसो आन्दाज मोनाखै? ओहो आन्दाज मोनाखै। आंबो फाथो खामला सुहैदोंमोन। दा न'खराव गैया नालाय खामला मावनानै जायो जोङो। ओमफ्राय हौवायाबोथ' न'आव थाया, बेलेगावसो बान्दा बोहैयो गैयैनि जुनैनो। दा नै बिनि थाखायनो साइकेल गंनै हरबाय आरो आंनोबो गंसे हरबाय। जों दा स्कुलनिफ्राय कन्टिनिउ थांफिनसै। आं बेखौ बुंनानै सार रनजितनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय। बेनो आंनि बुंनाया। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय
एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 700222933924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।